खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गवालपारायाव मोनसे दै टेंकिनि सिङाव साथाम सुबुंनि थैनाय गोथै देहाखौ बोखांनो हादों। जायगानि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला बे साथाम मिस्ट्रिया सासे सुबुंनि नखराव गोदानै बानायनाय मोनसे दै टेंकि सिङाव हाबनानै साखोन सिखोन खालामबाय थानाय समावनो थैदों होननानै फोरमायथिदों। बोथोरनि गरम थासारि खोमसि साग्लोबनाय आरो गोथौ जायगायाव हाबनानै साखोन सिखोन खालामनायनि जाहोनाव अक्सिजेननि आंखालाव थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। बे जाथायाव जिउ खहा जानाय साथाम सुबुंनि सिनायथिखौ सासेखौ कृष्ण दास, सासेखौ विष्णु दास आरो गुबुन सासेखौ यशग्राफा होननानै सिनायथिनो हादों आरो गुबुन सासे सुबुङा बासबेराफा मुंनि सुबुंखौ खुनुरोखोमै टेंकि सिंनिफ्राय बहननानै गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। धेकियाजुलियाव फिन आरोबाव सिखावनि उदखार। आथिखालाव ओनसोलनि गोबां दाब दाब जायगाफ्रावनो गोबांद्राय नङाब्लाबो सम सम सिखाव खावनाय जाथाया जाफ्लेबाय थायो। बेबादि समावनो हरनि समाव रावबो गैयैखौ खाबु लानानै सनितपुर जिल्लानि धेकियाजुलि हालामनि सिजुगिरि बर' गुदि फरायसालिनि तालाफोरखौ देखावनानै जेरै दामग्रा साउन्ड बक्स, दै मटर, फरायसाफोरनि इउनिफर्म गोबां खावनानै लांजोबदों आरो गद्रेजनि तालाखौबो देखावनानै गोबां मुवा बेसादफोरखौ आद्रि खालामलांदों होननानै फोरमायथिदों। रायजोआव फिन आरोबाव खनले लामा जाब्रबथाय। आरोबाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों साब्रै सुबुंनि जायगायावनो जिउ खहा जादों। गुवाहाटी दिमरिया तेतेलिया 22 माइलनि राजा लामायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। राजा लामायाव लाखिनानै दोनथ'नाय गंसे माल लानाय ट्राक गारियाव गोबां गोख्रैथिजों फैनाय गंसे बोलेर' गारिया हारसिङै सौग्रावफैनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जादों। जाय जाब्रबथायाव साथाम हौवा सुबुं आरो सासे आइजोआ जायगायावनो जिउ खहा जादों। बे जाब्रबथाया ओरैबादि गिख्रंथावमोनदि गोबारै बोलेर' गारिया सौग्रावफैनाय लोगो लोगोनो बे साब्रै सुबुङा गारि सिङावनो जिउ गोमायो। जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ मा मुं बबेनि बेनि सिनायथिखौ मोननाय जायाखै। जाथाय जानाय खौरांखौ मोननायनि उनाव पुलिसआ बिसोरनि गोथै देहाखौ बोखांनो जायगायाव सहैयो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनो। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै फिन आरोबाव सासे बर' सुबुङा गोमानानै दङ। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला चिरां जिल्ला सान्थिपुर हालामनि बेन्दोंआव थानाय 2 नं साम' दैसा गामिनि थागिबि लबस्रि नार्जारिनि बिजामादै एबा फैसालि नार्जारिनि फिसाय उखिल बसुमतारी बिथाङा दायो गोमानानै दङ। मख'नो गोनांदि उखिल बसुमतारी बिथाङा थांनाय दाननि 21 अक्ट' एबा बृहस्पतिबारखालि गावनि साब्रै लोगोफोरजों लोगोसे रां खामायनो होनानै रेलगारि गाखोनानै हायद्राबादाव थांदोंमोन। नाथाय दुखुनि खौरां बिथां उखिल बसुमतारीया बबेबा लामा गेजेराव बाहेराव ओंखारनो होननानै रेलनिफ्राय ओंखारदोंमोन आरो दसे समनि उनाव रेलगारिया बारग'लांजानायनि थाखाय आन्दायनानै थालांनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। नखराव जेबो रां रुफानि राहा गैयैलाय बिथांनि गोमानायखौ लानानै जोबोद दुखुआव गोग्लैसोनानै दङ नखरनि सोद्रोमाफ्रा। बेखायनो नखरनि सुबुंफ्रा बे होखानाय सावगारियाव नुनाय सुबुंखौ बहाबाफोर नुयोब्ला खौरां हरनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। गोमानाय सुबुंखौ खोन्थाहरनो एबा मोनथिहोहरनो थाखाय होखानाय जानबुं नाम्बार 6901524157 आरो गुबुन मोनसे जानबुं नाम्बार 7416265638 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों जायफोर सुबुंफ्रा नुगोन बे जानबुं नम्बरनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। आसाम पुलिसनि मोनसे हान्जाया काछाराव मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों खमैबो 18 कौटि रांनि 60,000 निसा गोनां याबा टेब्लेटफोरखौ बोखांनो हादों आरो बेजों लोगोसेनो बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौबो हमनो हादों। कक्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि जालाबिला VCDCनि चेयारमेन आबुल हुसेनखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय। महामाया हाग्रा ओनसोलाव बेसेन गोसा साल बिफां दाननायनि दायाव आबुल हुसेनखौ खानाय जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिलाइ मोनसे होबाय, बिनिफ्राय सासेयाव 20,000 खरि जोङो होदों। पार्टी तरफनिफ्राय BPF आरो BJP जोङो पार्टीया खांलायलायनानै जोङो बेखौ डनेसन खालामलायनानै जोंनिफ्राय आरो माबालायनानै पार्टी तरफनिफ्राय जोङो होदों आरो बेयाव हाग्रामा सारनि आखाइ दङ। माने हाग्रामा सारानो बे पलिसिखौ लादों आरो बिथाङा जेरैबायदि सारा जि पलिसिफोरखौ दा बे 6-7 मासनि गेजेरावनो गभर्नमेन्ट फैफिननानै जेरैबायदि माने जोंनि BTCनि ओनसोलनि आरो BTCल' नङा गथै आसामनि थाखाय बयनिबो थाखाय गासै दिगाव जेरैबायदि सिन्था खालामदों जोबोद बाख्नायजाथाव आरो बेखौ नायनो उदाहरन हिसाबै बे हाग्रामा सारनिनो गासैबो पलिसि बिथांमोनखौ फेलिसिटेट खालामनाय आरो बेजों लोगोसे 20,000 अनसुंथाइ होनाया गासै जोंनि टटेल BTCआव गोबां रांनि प्रयजन जायो आरो दिनैबो गासै 113 जन
जोङो मोननायखौ जोङो 20,000 करि जोङो मान बावनाय बिलाइजों लोगोसे 20,000 फैसाखौ बिथांमोननि आखायाव गार्जेन आरो स्टुडेन्टखौ मान बावनानै आर'नाइजों मान बावनानै जोङो होबाय। भबिष्यत बिथांमोननि जिबना उज्जवल जाथों आरो बिसोरो जोंनि भबिष्यत जोंनि बिटिसिनि आसामनि भारतबर्षनि बिसोरो भबिष्यत। दा बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव दा फोरमायबाय। 5 लाखआ बे अफिसियेल हिसाबै बिटिसि अफिसियेल हिसाबै मोनगोन। एमआइएलआ जायहा टप 10 दं बिसोरो 3 लाख करि, बाखि बै जायनाखि टप 10 मोनदों गुबुन गुबुन माबायाव साबजेक्टआव बिसोरो 5 लाख करि मोनगोन। दा गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनायफ्रा